मनि badra गामि लंथ्राइ मुरा चिराइनि ब्लाइखिनो साखामिया बुफानि बुमु समबार महन तिरफ्रा ते बुमानि बुमु कुंजति तिरफ्रा ओ चिराइनि 6 मासनि चिराइ ब्लाइखिनो साखामिया बनो अक्सिजेन बाय खलायै दाबो साखाम नगो दाबो khaijak अक्सिजेन गैया हंके बिनि लांमा जनाय खुद्दि फेना फेना khaijak o चिराइनि बेलाइखेनो वाना मासिंचा बेलाइखेनो खायरमा सिंचा लुकुरकनो अबनो कयख्या सुबाय मांखे जरा खागना सुबाना मुसुंनाय रक सुबाय मांखे बेलाइखेनो हामनाय नि नुखुंनि बिसिंतै कन्टेक्ट नाम्बार हायखोबा बुफा बुमासं लुकुरकनो कयख्या आनि बुसांनो थांनायनि बागै जिबि साखामनोबो तलांनायनि रिफार khaijak लांगै माया रांनि गृहनि बागै आबनो लुकुरकनो काबै कक साकाबो सुबा बायखे जरा खाकुवारो बेलाइखेनो हामनाय आनि उच्चरायनो थांनायनि बागै बाहायखिनो थांनाय उच्चरायनो लुकुरकनो बो कयख्या गिसा निसाफोनो सुबा बायग्रादि नेबो खाकुवार खालायै कक साका जरा खागोनां सुबाना मुसुंनाय रक कन्टेक्ट खायदि निब्रकनि कन्टेक्ट नाम्बार रोखा 9677537369 अन नम्बर अनरो कल खायै चुबाना मुसुंगा हंके जरा खागोनां नरक चुबाय मानो उच्चरायनि लांमा भबिष्यतनि बागै बेलाइखेनो नांना